खुलुमबाय। आं उदालगुरि जिल्ला बाथौ लाइमोन आफादनि जानानै गाहाय नेहाथारि जानानै बेखौनो खावलायनो सानदों। दिनै मुलुगनाङैनो कर'ना भाइरासआ सुबुं माहारिनि गेजेराव गाज्रि मोनसे अलखदाव लाबोगासिनो। दा बेखायनो जोंनि सरकारा जा बिथोन होदों लकडाउन, बे लकडाउनखौ बयबो जाहाथे रायजो राजाफोरा मानिनानै न'आवनो थायो आरो लोगोसे बायजोफोराव जानला मोनला ओंखारा। जों मिथिगौ जोंनि माखासे साननो हनो गोरों सुबुंफोरानो बायजोआव ओंखारनायखौ जोंफोर नुनो मोनदों। जाहाथे बेफोरबायदि खालामा। दिनै इटालि हादराव लकडाउनखौ सुबुं माहारिया मानियैनि थाखायनो दिनै थैनायनि हारा गोबां जालांगासिनो। आरो जोंनि हादोराव जुदि कर'ना भाइरासआ गोबां जायोब्ला जोंफोरनियाव जों बयबो मिथिगौ उदालगुरि जिल्लायाव खैथा हस्पिटाल आइसलेट खालामनो हानाय हस्पिटालफोर दङ, बा प्राइभेटआनो जा बा गभर्नमेन्टआनो जा। जों बयबो मिथिखायो जोंनियाव मोनसेबो गैया। दा बेखायनो जोंफोर बे बेमाराव गोग्लैनांगौब्ला गोबां अलखदाव गोग्लैनो गोनां जागोन। दा बेखायनो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों जानाखि 14 तारिखहालागै न' सिङाव थानो थाखाय बयखौबो खावलायनाय जादों। दा बयबो रायजो राजाया न' सिङाव 14 तारिखहालागै थाबाय थायो बेखौनो खावलायदों। जोंनि गेजेराव गाज्रि रिउमार, जेरै हरनि गेजेरावनो सिखारब्रबनानै साहा लोंहोनाय बा आलारि बाथि सावहोब्रबनाय, बेफोरबायदि गाज्रि रिउमारफ्रा जोंनियाव सफैदोंमोन। दा बेफोरबायदि गुबुन धोरोमनि फाव फान्दायनायाव जाहाथे जोंनि सुबुं माहारिया गोग्लैया, बेनि थाखाय जों बयबो सांग्रां जानांगोन। आरो लोगोसे फैबाय थानाय बैसागु बोथोरावबो मोजाङै जाहाथे जोंनि बैसागुखौ, रंजालि बैसागु गोदान बोथोरखौ मोजाङै खुंलांनो हायो, बेनि थाखाय जों बयबो इसोरनि खाथियाव आर'ज खालामनो थानांगोन। आरो बे बेमारनिफ्राय बासायनो थाखाय जोंफोर अरायबो इसोरनि खाथियाव आर'ज खालामनांगोन। जोंनि साफ्रोमनिबो जिउआ खोब बेसेन गोसा जिउ। दा बेखायनो जों बे जिउखौ लानानै बे संसाराव आलो गोजोनै बयबो संसार जालांनो हायो, बेखौनो आं बयखौबो जोबथारनायाव आरो खावलायबावदों। गुबुन हादोराव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा खामानि मावहैनाय गोबां सुबुंफोर दङ। दा बिथांमोना न'आव फैगोन। न'आव फैयोब्ला बिथांमोनखौ जाहाथे गामिनि रायजो राजाफ्रा पुलिसफोरनो बा मेडिकेल डिपार्टमेन्टनि मानसिफोरनो खबर होनानै जाहाथे बिथांमोननियाव कर'ना भाइरासआ दंना गैया बेखौ जाहाथे मेडिकेल टेस्ट खालामनो थाखाय जाहाथे बिथोन हरो। आरो जायफ्रा न'आव फैयो बिथांमोनाबो गोजान जायगानिफ्राय फैनायफ्रा बयबो गोसो खालामनांगोन जाहाथे गावगायनि देहायाव कर'ना भाइरासआ जाहाथे साबदेरनो हाया। आरो जों बयबो नुखाया बे भाइरासखौ मेगन गोजायै। दा बेखायनो गाज्रि मोनलायनायनि खोथा गैया। बयबो गोजाननिफ्राय फैयोब्ला मेडिकेलनि सहाय जुगै जाहाथे मोजाङै गावखौनो टेस्ट खालामनानै जोंनि रायजो राजाजों मोजाङै गोरोबलायनानै थानो हायो, बेनि थाखाय जों बयबो नाजानांगोन। आरो गामियारिफोरा गोबां दायथ' दङ। सुबुं माहारिखौ गोजाननिफ्राय फैयोब्ला मेडिकेल डिपार्टमेन्टनो बा पुलिसफोरनो खोन्थाहरनांगौनि गोबां दायथ' दङ। दा बेखौ बयबो मानिलायगोन आरो बयखौबो खुलुमदों जाहाथे बे लकडाउनखौ जोबनायहालागै मोजाङै मानियो आरो न' सिङावनो थाबाय थायो।